बे समाव रादाबखौ फरायदों आं सन्दना इस्लारि। बर' बाजार गार्ल्स एमइ स्कुलाव गोबाव बोसोर फेन्साराव थानानै गाहाय फोरोंगिरि बिबानखौ मावबोनाय चिरां जिल्ला बिजनीनि सिङाव थानाय सरायखसरा गामिनि बिनय कुमार बसुमतारिया हरखाबै प्रेसार स्ट्रकनि गेजेरजों रुंसारि जायो। बिथाङा 1992 मायथाइनिफ्राय जागायजेननानै गोबाव बोसोर फोरोंगिरि मावबोदोंमोनब्लाबो बोहैथि बोसोर एबा 2021 नि जानुवारि दानावसो टिउटरनि एपइन्टमेन्टखौ मोनदोंमोन। बिथांनि अबथिरा रुंसारि जानायाव गामिनि रायजो राजा, फोरोंगिरि आरो ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे फरायसा फरायसुलिफोराबो गोथौयै दुखु मोननायखौ फोरमायदों। खुलुमबाय चिरां जिल्ला बिजनीनिफ्राय आं मोगथां बर' बड'लेण्ड बुब्लि अनसायगिरि गासैबो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबि बरायनानै लादों। बे समाव आं दंफैयो चिरां जिल्ला बिजनीनि सिङाव थानाय नैबे सरायखसरा गामियाव। मिथिनो मोननाय जादों मैया 5 बाजिसो समाव नैबे सरायखसरा गामिनिनो मानगोनां बिनय कुमार बसुमतारि बिथाङा प्रेसार स्ट्रकनि गेजेरजों हरखाबै रुंसारि जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा गोबाव बोसोर बर' बाजार गार्ल्स एमइ स्कुलआव फेन्साराव थानानै गाहाय फोरोंगिरि बिबानखौ लानानै मावबोदोंमोन। 2021 नि नैबे जानुवारियावसो टिउटरनि जे एपइन्टमेन्ट बेखौ मोननो हादों। नाथाय नैबे समाव अबथिरा बिथाङा गावनि फिसाज्ला सासे आरो फिसाजो सासे आरो गावनि अनसुलि बिसिखौ नागारनानै अबथिरा जिउ गोमायो। खुलुमबाय सिगाङावनो बड'लेण्ड रादाबनिसिम बड'लेण्ड बुब्लिनिसिम खुलुमनाय थाबाय। फोरोंगिरि स्टाफनि जानानै नैबे दुखुनि समाव नोंथाङा मा फोरमायगोन? जोंहा दिनै जोंनिनो गाहाय फोरोंगिरि बिनय कुमार बसुमतारिनि जिउ खहा जानायाव गोबां खहा जाबाय। दा आं बे बर' बाजार हिनजावसा फरायसालिनिनो सासे एसिस्टेन्ट फोरोंगिरि हिसाबै लेङाइ फोरोंगिरि हिसाबै आं बिथांजोंनो दिनैसिम 29 बोसोर खामानि मावगासिनो दङमोन। जोंनि फरायसालिया 1992 मायथाइयाव गायसनजानानै दिनैसिम 29 बोसोरसिमाव दिनै 2021 मायथाइनि जानुवारियाव जों टिउटर हिसाबै जोंहा 3 फोरोंगिरि मोननाय जादोंमोन। दा जोंहा फरायसालिनि बेलायाव जोबोद फोरोंगिरिफोरनि बेलायाव फारसेथिं जोंहा फरायसालिया नांगौ रोखोमनि टिउटर हिसाबै बेथन मोननायाव जोंहा गोबां सानफ्रामबो जों रायलायनानै सानलाय हलाय जों दुखु दाहाजों दिन थांबाय थायोमोन। आरो माखासे फोरोंगिरिफोर जायैयावबो जों गोबां दुखु दाहा सहायनानैब्लाबो जों फोरोंगिरिखौ दैदेनलांदोंमोन। दिनैसिमबो जोङो फोरोंगिरिफोरजों गोरोबलायनानै खौसेयै हाबा मावलांगोन होननानै थांखि लानानै बे फरायसालियाव जों सामफ्रामबो सावरायलायनानै आवगायलांगासिनो दङमोन। नाथाय दिनै जोंनि बिथांनि जिउ खहा जानायाव जोंहा गोबाङानो खहा जाबाय। जोंनि फोरोंगिरि जोंनि फरायसालि बेयाव जोबोद दुखु दाहा हाबनानै थाबाय। दा बेनि थाखायनो बिथाङा जाहाथे जिउ गोमालांदोंब्लाबो बिथांनि जिउ सोलेरा अरायसमबो आलो गोजोनै सोरगोआव थाहैथों, बेखौनो आं अरायसमबो बे सारनिसिम आङो अरायसमबो इसोरनाव आर'ज गाबो। बेखिनियानो आंनि बुंनांगौआ। आच्छा, नोंथाङा बे गामिनि सासे गामि दैदेनगिरि जानानै बिथांनि अबथिरा जिउ गोमानायाव मा फोरमायगोन? जोंहा दिनै नैबे नमिता बसुमतारिनि न'आव जोंहा बिथांनिनो अनजालि फिसाय बिनय कुमार बसुमतारिया मैया हठात गावनि
देहायारि माखासे जेंनानि थाखाय जोंहा जोंनि गेजेराव दुखु बायदिसिना जोंनो होनानै बे न'खरनिफ्राय आरो जोंनि बे गामिनिफ्राय आरो जोंनि बे ओनसोलनिफ्राय हठात रुंसारि जालांबाय। बिथाङा बे रुंसारि जानायसिम न'आव अनसालि बिसि फिसाला आरो फिसाजो सासे गालांनो हाबाय। बिथाङा फरायनाय ग्रेजुएसन लाखांनायनि उनावनो बर' बाजार ओनसोलाव गार्लस एम इ स्कुल गंसे गायसनदोंमोन। बे फरायसालिनिनो बिथाङा गाहाय फोरोंगिरि हिसाबै हाबा मावदों। बिथाङा 1992 सनाव बे फरायसालिनिखौ गायसननानै गाहाय फोरोंगिरि हिसाबै हाबा मावनानै थांनाय 2020आवसो सरकारनिफ्राय टिउटर टिचार हिसाबै 21 जानुवारियाव टिउटर टिचार हिसाबै सरकारनिफ्राय गनायथि मोननो हादों। दा बिथाङा थैनाय समसिम न'खर आरो जोंनि गामि आरो जोंनि बे फरायसालिनि हाबा मावनानैनो रुंसारि जालांबाय। दा बिथाङा जिथुनाखि मावनाय बे बुंनो थाङोब्ला जोंनि गेजेराव बुंनानै फोजोबनो हाया। बिथांनि साननाय मावनाय बे गोबां। बेनिखायनो आङो सानदों बिथाङा रुंसारि जानायाव जोंनि बे न'खर गामिनि आरो जोंनि बे हालामनि जोबोद खहा जादों। दा मा खालामनो, इसोरा बिथांनि जिउमा सोलेरखौ लानानै थांबाय। दा जोंबो खालि दुखुखौल' लानानै जोङो इसोरनि खाथियाव जाहाथे बिथाङा आलो गोजोन जायगा मोनहैयो, इसोरखौल' आं गाबख'ना हरनाय जाबाय। एसेनोसै। सोरालाय एसएमसिनि आफादगिरि जानानै ते रुंसारि जानायाव मा फोरमायगोन? मानगोनां बड'लेण्ड बुब्लि माने सांबादिक बिथां आरो लोगोसे दिनै जोङो बे बर' बाजार गेजेर हिनजावसा फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मानगोनां बिनय खुंगुर बसुमतारीनि जे दिनै हयथ' बे मुलुगनिफ्राय हयथ' जानगाराव थांबाय। दा मेइन बाथ्रा जाहैबाय मा, हयथ' बिथाङा माने ओरैबायदि सासे बेक्ति बा मानसिमोन, सुबुंमोन जे 1990 मायथाइयाव जेब्ला जोङो बर' बाजारा मोनसे हिनजावसा फरायसालि आंखालनि अनुभब खालामनायाव जोङो बर' बाजारा एबसु, वेलफेयार बा माखासे इन्टेलेक्सुवेल साहित्य सभा ज' नांनानै जोङो बे गेजेर हिनजावसा फरायसालिखौ गायसंदोंमोन। आरो बे गायसंनायाव अन्तत' बुंनो थाङोबा जोङो ओरैबायदि हयथ' सिन्था खालामदों जे मेरिट बेसिसै जोङो फोरोंगिरिफोरखौ सायख'दोंमोन। दा जोंहा गाहाय फोरोंगिरि हिसाबै बिजाथि सानैमोन, खिन्थु बेटार आं सासे फोरोंगिरि हिसाबै बा बे बिनय खुंगुर बसुमतारी आं सासे फोरोंगिरि हिसाबै हाइ स्कुलावनो केरियारखौ मिथिनाय हिसाबै बिथांखौ हेडमास्टार हिसाबै सायख'दोंमोन। आरो बे हिसाबै मोजाङै मोजां सालायदोंमोन, दासिमबो सालायदोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा, माखासे सरकारनि नियम नितिनि माबायाव अजदाव बे हयथ' फरायसालिया 1913 मायथाइयावनो सरकारि जानांगौमोन, प्रभिन्सियेलाइज जानांगौमोन, खिन्थु जानो मोनाखिसै। जोबोद दुखुनि बाथ्रा जे 1992 मायथाइनिफ्राय बेसेबांबा बोसोर बिथाङा बिना बेथनै परिश्रम खालामनानै हयथ' ओनसोलनि रायजो राजाबो थांनाय हयथ' 2013 मायथाइयाव जथेस्थ' माने आसा खालामदोंमोन आरो जाथारगोन बेखौ सियरमोन। नाथाय मा खालामनो, माखासे हयथ' सरकारनि मोनसे गुदुं थानायाव, गैयाबाबो थानायाव खालामनायाव हयथ' बेखौ जाफुंनो हायाखिसै। जा हक, माने आङो बे फरायसालिनो ब्रैथि हयथ' आफादगिरिमोन एसएमसिनि। सेथिया जाबाय जोंहा मानगोनां देबेन बसुमतारी गालापारा, नैथिया जाबाय बिमल चन्द्र नार्जारी बर' बाजार हायार सेकेन्डारिनि प्रिन्सिपाल, थामथिया जाबाय पुर्णकान्त ब्रह्म, बिथाङा गोबाव सम हयथ' बे फरायसालिनि आफादगिरि खुंदोंमोन। आरो ब्रैथियाव आं कातिमल गयारी,
जे बर' बाजारनि बारग' हयथ' फोरोंगिरि आं आरो बेनि उनाव 2017निफ्राय हयथ' 2000 माने थांनाय बोसोरावसो आरोखि जोङो SMDC खौ सोलायदों। दा आथिखालाव जोंहा बे खाथिरबारि गामिनि जामिनि मुसाहारि दा बिथाङा आथिखालाव आफादगिरिमोन। आं दहाय खबर लादोंमोन, हयथ' बिथाङा मिथिहैयाखै। जा हक जे बिथाङा हयथ' ओरैबायदि निखुट बा निका जेराव माने भेजाल गैया, थाखा फैसायावबो ओरैबायदि सामलायलांदोंमोन, जोङो हयथ' ओनसोला जोबोद बाख्नायदोंमोन। मा खालामनो जे बिथाङा हयथ' खाफालानो बिनिसो खोमा बे थांनाय 2021 मायथाइनि जानुवारि मासावसो 13 जानांगौआ टिउटर टिचार हिसाबै सरकारा पस्टखौ लादों, नाथाय प्रभिन्सियेलाइज हिसाबै फरायसालिखौ लानाय जायाखै। दा जायखिजाया देला हयथ' बिथांनि खाफालावनो बिदि लिरनाय दङ खोमा। दा बिथाङा जाहाथे बे बुहुमनिफ्राय बे माया संसारनिफ्राय सोरगोआव थांथों आरो बिनि आत्मा मोजां मोजां मानसि महरै मोनथों आरो समाजखौ दैदेननो जिथु माने कर्म बा हाबा लामा बेखौ बिथाङा मोनफिनथों आरो जाहाथे बिथाङा गालांनाय अनजालि बिसि, फिसाला आरो फिसाजो, बाय बाहागि खुरमा गुस्थि, समाज जाहाथे बिथाङा अराय सम निराकार हिसाबै हयथ' बोर हरबाय थाथों, बेखौ आं हयथ' मिजिंथिनानै आरो लोगोसे सरकारनि जिथु माने दा टिउटर हिसाबै साख्रिखौ मोनबाय जेला, दा बेयाव सरकारा माबाजों बबे माबाजों गाइडलाइनजों हयथ' बिथांनो हयथ' बिथांनि फोलेरफोरनो पेन्सन हिसाबै हयथ' मोनगोन बा मोननांगौ, बेखौ जाहाथे सरकारा मोजां बिजिरनानै हयथ' बिथांनि फेमिलिफोरखौ मेनटेन खालामनायाव सहाय खालामथों, बेखौ आं मिजिंथिनानै आङो बे सुंद' बिबुंथिखौ बोसोरबा दंमोन। दा बधय 55 इयार्स बिथांनि बैसो आरोखि। जोबोद हयथ' केरियाराबो मोजांखामोन आरो बे हिसाबै जोङो सायख'दोंमोनबो, ओनसोलाबो जोबोद मोजां मोनोमोन। खिन्थु दुखुनि बाथ्रा बेनो माखासे सरकारनि नियम नितिनि भुलावनो हयथ' एथबां बोसोर माने भुगिनांदों, 29 बोसोर। दा बेखौ आं आनान गसाइनि खाथियाव जाहाथे बिथांनि आत्माया मोजाङै मोजां इसोरनि खाथियाव थाहैथों, सोरगोआव थाहैथों, बेखौ मिजिंथिनानै आङो दिनै नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावनानै एखेनो फोजोबबाय। गोजोन्थों।